दिनैनि बे रिभिउ मिटिंनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंनि जि मोनदांथि आरो बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि दखराफोरनि रिपर्ट आं बे खोथाखौनो बुंनो नागिरो जे फैबाय थानाय 22 तारिखआव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि जिखिनि 41,000 माने गोदानै बेयाव भटार्सफ्रा भट होगोन 60 खान गामि जिखिनि थिसनजाबाय बिथांमोना एकर्ड इमप्लिमेन्टेशननि सार्थआव बा फेभाराव हा हुखौ बिश्वनाथ जिल्लायाव 100% फरेस्ट राइट एक्टनि आन्दाराव प्राय 11,000 बारा बेयाव क्लियारलि होनाय जाबाय आरो 50% हा हुखौ सनितपुर जिल्लायाव होनाय जाबाय। बे बिराद गिदिर खामानि लेन्ड राइटखौ जों मोनबाय। दा 6 शेड्यूलनि जि कन्स्टिट्यूशनल जि एरेन्जमेन्ट जि आत्मनियन्त्रणनि जि बिटिआर बे बिटिआरनि जि अधिकारखौ जि मोननांगौ बे अधिकारखौ मोननांगौनि थाखाय जों 60 खान गामिखौ सोबाय। गिबि खेबनि थाखाय बिथांमोना 6 शेड्यूलनि भटार हिसाबै माने गावनि भटिं राइटखौ एक्सारसाइज खालामगोन। बे बिराद गिदिर मोनसे जोंनि एचिभमेन्ट। दा बेखायनो हा हुनि खामानिया बिटिआर एकर्डनि गेजेरजों 100% जाबाय। गामि थिसननायनि खामानिया 60 खान जाबाय। बेयाव गोदान समस्ति दाबावनांगौ दङ। आरोबाव गामि प्राय 300नि बारा गामि सोबावनांगौ दङ। जोंहा सिमलुगुरिसिम सिमाया थांनांगौ आरो प्रयोजनाव सिमलुगुरिखौ बिश्वनाथ जिल्लायाव 9 खान गामिखौ दाजाबनानैब्लाबो माने बे सिमलुगुरिसिम सिमाखौ बारायनांगौ होननानै जों गिबि मन्थ्रिखौ बुंदों। दा बेखायनो भिसिडिसि दानाय डिलिमिटेसन रायजो राजानि जि हप्स एन्ड एसपिरेसन जेराव 500नि बारा बेयाव शहीद जादोंमोन आरो शहीदनि गोथां थैनि बिनिमयाव जोङो बिएससि बिटिसि आरो बिटिआर जों मोनबाय। दिनै मोनसे सान्ति परिबेस बिटिआरावनो जा गहपुरावनो जा बे गासै ओनसोलाव जों जि मोननो हाबाय बे गासै बिथिंखौ नोजोर बोनानै डेभेलपमेन्टनि गुड गभार्नेन्सनि एकर्ड इमप्लिमेन्टेसनाव 125 एमेन्डमेन्टआ फैनांगौ 100% जों बेखौ मावफुंनांगौ। जोंनि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि खामानिखौ जों मावनांगौ। बे गासै खामानिखौ मावनांगौब्ला आरो एनादार टार्म एकर्ड सिगनेटरिनि जोंनो सरकार नांगौ आरो जायफोरा दिनै सरकार सालायबाय थादों बिथांमोना दिनै 3.5 बोसोरल' सरकारनि टार्माव खामानि मावनो स्कप मोनबाय। कर'ना भाइरासनि टाइम डिसेम्बराव इलेक्सन पार्टिनांगौमोन सेप्तेम्बराव पार्टिबाय आरो बेखौनो नोजोर बोनानै जातीय सार्थखौ सिगाङाव लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंखौ जाय जेखि बुङा मानो जोंनियाव बिकल्प लामा गैया। खारन 2005आव जों हाग्रामा महिलारिखौ सापर्ट खालामदोंमोन। 15टा बोसोर हाग्रामा महिलारिनो एबसु बिएलटि बर' रायजो राजा बिटिआरनि रायजो राजाया एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय बिथांनो मदद होदों। बिथाङा कंग्रेसजों थाबाय बिजेपिजों थाबाय सरकार सालायबाय। बे 5 बोसोराव प्रमद बर'आ बिजेपिजों लोगो नांनानै सरकार सालायदों आरो जोंथ' लुबैदोंमोन इउपिपिएल आरो बिपिएफ ज' जानायनि थाखाय एबसु साहित्य सभा गासै 16टा आफादा जों हांख्रायदोंमोन। हाग्रामा महिलारिया फैयाखिसै प्रमद बर' बिथाङा रायज्लायफैबाय। दा बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोंहा रावनिबो सायाव गाज्रि बुंनांगौ गैया। आं रावखौबो गाज्रि बुङा आरो बुंनोबो लुबैया। जातीय सत्ता जातीय स्वाभिमान जातीयताबादखौ लानानै जों खामानि मावदों। खिन्थु 5 बोसोर जोंनो सम नांबावगौ जाय एकर्डखौ 100% मावनांगौ। खारन आसाम एकर्डआ 40 बोसोर जाबाय दाबो क्लियारलि मावफुंजायाखै आरो बेयाव बै समाव आसु आरो एजिपिनि मोनसे कअर्डिनेसन गैयिनि थाखायनो दिनै बे दफाफोरा बिथांमोननि आद्रा जादों। जों लुबैयाखै आरो बेखायनो आं खावलायदों जे गहपुरबासि बिश्वनाथबासि सनितपुरबासिया एकर्डनि फेभाराव जायफोरा सरकार सालायदों आरो नेक्स्ट टाइमाव सरकार दाबावनो थाखाय बे दोलोनो आरो बे बिजाथिफोरनो गहपुरनिया धनस्रियाव बिश्वनाथनिया रौतायाव आरो माने सनितपुर राङापारा माने नोङो भालुकपुं एरियानि बर' रायजो राजाफ्रा हरिसिंगायाव भट होगोन आरो बेखायनो आं खावलायदों जे गहपुराव बिश्वनाथाव सनितपुराव बेयाव पावार पलिटिक्सनि खोथा गैया। बेयाव पलिटिक्स फर पलिटिक्सनि खोथा गैया। बेयाव जाति दानायनि पलिटिक्स एकर्ड इमप्लिमेन्टेशननि पलिटिक्स आरो रायजो राजाफ्रा एकर्डखौ 100% मावफुंनो थाखाय मोनसे क्लियार सेन्टिमेन्टजों भट होनानै दिल्ली आरो दिसपुराव मेसेज हरगोन जे बर' आइ आफा रायजो राजाया गहपुर सनितपुर बिश्वनाथाव आरोबाव गामि हाबजाबावनायखौ लुबैयो आरोबाव एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनायखौ लुबैयो। गोजोनथों। आबुं आलादा राजखान्थि हान्जा जाय समाव बिपिपिएफ दादोंमोन एबसुआ रल लादों। जाय समाव इउपिपिएल दादोंमोन एबसुआ रल लादों। बिपिपिएफनिफ्राय बिपिएफ जादों। जाय समाव बड'लेण्ड पिपल्स पार्टी बिएससिनि समाव बिपिपि दादोंमोन बिनि उनाव प्रग्रेसिभ गावस्रादों। दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गोरोबथानि उनाव बे काउन्सिलखौ जि आत्मनियन्त्रणनि जि 6 शेड्यूलखौ गभर्नेन्सखौ सालायनो थाखाय पार्टी नांगौ। पार्टी सिस्टेमनि गेजेरजों सरकार बानायो इलेक्सन जायो इलेक्सननि उनाव सरकार दायो। दा एबसुआ जिहेतु नन पलिटिकल अर्गेनाइजेसन जातीय छात्र संगठन जों जिहेतु सरकारबो नङा जों जिहेतु पार्टीबो नङा खिन्थु जोङो रायजो राजानि सार्थनि थाखाय जातीय सार्थनि थाखाय आरो जातीय एजेन्डाखौ लांनांगौनि थाखाय पलिटिकेल पेट्रनाइज नांगौनि थाखाय
एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय 2005 आव हाग्रामाखौ मदद होदों, 2020 आव प्रमद बर'खौ मदद होदों। एबाराव जोङो बिदों जे आरोबाव एनादार टार्मनि थाखाय माने एकर्ड सिगनेटरिनि जोङो सरकार नांबावगौ। सोरबाया बुंगोन जोंखौ इउपिपिएलआनो एबसुनि इउपिपिएल बियो मोनसे जास्ट प्रपागान्डा, बेयो मोनसे भुवा प्रचार अपप्रचार। एबसुआ इन्डिपेन्डेन्ट बिसायख'थियाव मालाबा बाहागो लाबोदों। एबसुआ मालाबा जोङो पार्टी दादों, मालाबा सरकार दानो समर्थन होदों। एकमात्र सार्थ'आ जाबाय जातिनि सार्थ, जातीय सत्ता आरो जातीयताबाद आरो माने इसु आरो एजेन्डानि खाथिराव। आरो जायफोरा दिनै दावराव अमरमोन बिथांमोना बुंदों, आं नाम लानो साना, बिथांमोनाबो सासे संग्रामि दैदेनगिरिमोन मोनसे समाव, खिन्थु दिनै हानजायाव दङ, हानजानि थाखाय खोथा बुङो, हानजानि सार्थ'आवल' बिसोरो उकालति खालायो, हानजानि सार्थ'आव सोरनिबा डिक्टेसननि थाखाय खोथा बुङो। बिथांमोनानो जोंखौ फोरोंलांदों जे इलेक्सनाव बाहागो लानांगौ जातीय एजेन्डा, जातीय सार्थ'नि थाखाय। आरो पार्टी दानाय इलेक्सनाव बाहागो लानायखौ बड'फानि आन्दलन, बिनि उननि आन्दलनाव सोरबा अमर सिं आरो दावराव देख्रेब मोनानो एबसुआव थानानै बै समाव खामानि मावदोंमोन आरो खामानि मावनानै इलेक्सनाव बिसोरनो बाहागो लादोंमोन। दिनै जोंखौ बिथांमोना आसि थुबा जानाय नङा, जोंथ' बिथांमोननि इयुन जेनेरेसन, खिन्थु बिथांमोना जोंनि पायनियारफ्रा जि रलखौ लादों, दिनै जोंखौ जुदि आसि देखायोबा जातीय एजेन्डा, जातीय इस्युखौ सोर फुलफिल खालामगोन? बे खोथाखौ बिसोर सानाबासिनो गावसोरनि इन्टारेस्ट, गावसोरनि सार्थ आरो सेल्फ इन्टारेस्टखौ लानानै जायफ्रा खामानि मावदों बिथांमोना बे खोथाफोरखौ बुङो। आरो हाग्रामा महिलारिनि जि खोथायाव बाथ्रायाव जिफोर दङ, बे मोनसे मुखास्थ' स्ल'गान, बिनि बादै बे जेबो नङा। आरो बे स्ल'गानखौ गोदानै बे बुंनाय बाथ्रा नङा, बे थांनाय 15-20 बोसोराव बेखौनो बुंगासिनो दङ। बेखौ लानानै जोंहा गोसोआव गाज्रिबो मोननाय गैया, बुंनांगौबो गैया। आं नोंथांमोना सोंनायखाय बेखिनिखौ